गथ'खौ फ्रेन्सिस बायदि नुमारबायथ' आरोहाय बा माथो गोदान गोदान बेलेग बेलेग नुथारदोंहाय न'खौ बेलेग बेलेग नुफैथारदों ना नांगौसि मबाइलखौलाय मा खालामदों नोंसोरलाय बा सबाइ ओंख्रि संबायानो एफायसेल' नाया जादेलाय आयै नै बारनि गाला जोंना आयै सना आयै ब्लासार फोनलायदों मोखाङाव ओरो एसे किउट नुखादोंहाय जोंना बारनि गाला देलाय एसे ओरै गिदिंना होदो सालोंसै जोंहा जिलापिजों जेराबावनोसै आजा सना जाबाय गाबथाराखै माथो माबा मोनसे मिस जानाय माबाया आसोला दनानै गेजेराव जिरायलायथारदों माथो हिर'आ बानायबावा जोंखोल नोंलाय जाया होननाय मानसियानो जानोसै जोंखोल जायासो होनदोंमोन माथो नोंलाय जाया होननाय मानसियानो सोलाबावबाय जायालै नोंजों जोंखोल मा संदोंब्रा मामिया मा संदों जोंखोल मा संदोंलै मामिया लेग पिस मासो जाद जाद गेलेयो नोंसोरलाय हनै सानैजों मायाव हाबखो सोरबा बारदि गालानि इदि गेलेनानै दा मैला जाखाजोबनोसै नोङो केक हाया मा हाया दे होदो It's a very special day, only for you. Happy birthday to you. I wish you all happiness, dear my friend. Special day, only for you. Happy birthday to you. गाबदों नोंसिनावबो जि गाबदों नोंसिनावबो नों माबा दामनायखौ खोनायाखै दामनाया आयौ नै जि सोलाबाय जोंखोला मा जाबावनांगौ जाखो दालाय बिनि जाबाय नोंना गाबनाया नालाय माइनावाबो बेखौ मोनजाखै माइनाव खाथियाव गैया सोरखो गिफ्टखौलाय एसे मोजांखा दादि होदों बा देंखोना सावस्रिया मोजां मोजांखाहाय मालाय सल' आयौ ओंख्रि संनायाव मोनदों नोंसोरलाय मा उल्थायलायनाय गोदानानो मा उल्थायलायनाय गानगोन जाबाय ओइ देंखो नै नै मोनसेबाव नै नुहुरा ओइ देंखो ओरै फैलाय आयै ओरै फैलाय बिहा दाबो जाखाङा ओइ बुरा आयु गस्ला गोदान गिफ्ट मोननायखौनो गानब्रबबायानो दसेनो बिमायाव होनायखौ आं बेखौनो गाननो लुगैगोन सानखादोंमोन बेखौ जि समायखादों देलाय गसंदो दे जि बिउटिफुल नुखाबाय ग्रोब जाखादों ना गस्लायाबो
मोजां नुखाबायबो देंखो गस्ला गिफ्ट मोननायखौनो गानजोबना नायनो नागिरखायो आयु नाया बालायना बोरै नायनि समायथ' नुखारो जि समायखादों गिफ्ट मोननायखाय ओमफ्राय आंखौलाय खुदुमला फोरा जि साइज नुखादोंहाय देंखो बेखौनो गानखादो बेखौनो गाननानै गेलेबाय थादो दे ओमफ्राय खुना हो दिदुम मनिमा गुफुरा मैला नांगोन मालाबा अबेबा थांबा गाननांगौ थ' मोजां नुबाय नै गथ'खौ आबौ होनाय नै गोलैबायसो आगदाथिंसो होनांगौ केक दांनायखाय दे जेबो नङा दे सासेया उन्दुबाय दुस्थुआ बार्थडे जानानै उन्दुलाजोब्बाय दुस्थु खालामनानै खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया केकखौ लांखाय जादों बावबाय बेबो ओंखाम जागासिनो माया हेल' एभ्रिवान बाबा हेल' एभ्रिवान जों थांफिनसै दायो नै जोङो आब' देंखो लाहानाव फैदोंमोन बार्थडे जानो ना ओमफ्राय जों दायो धेकियाजुलियाव थांफिनसै आरो ना सना हाय सिख्ला देलायनायनो नै जोंहा गासिबो न'नि मानसिफ्रा जमा जमा